खारलायबाय आदा मोनानि हिजिरा हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजां दङ आंना लोगोफोर स' गाइस दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरो स' गाइस दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो खोथा सावरायनो होननानै खावब्ला नुजाबोलायबाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायजोबजासे नायलांबाय थादो थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो स' लोगोफोर दिनै फार्स्ट आपडेटआनो जाबाय नै बेखौ नायदो मा बुंदों नोंथांमोनाथ' फरायनो रोंखायो फरायना नायदो मास मोनथामल' जादोंमोन हाबा जानाया लोगोफोर स' खारलायबाय आरोना खारलायबाय माने मास मोनथामल' जानायानो गावनि हौवाखौ गारनानै सोरजोंबा ब्लड खारलायबायनो होमबा खारनोनो गोसो दंबा बेलेग गोसथोनाय दङब्ला मानोथो हाबा जानाय मोना बिथांजों दिनै बिथांना हाबा जानायनि उनाव बेसेबां थाखा फैसा खरस जाखो मा जाखो दोन बे गारना ब्लड आरो लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआनो जाबाय नै बेखौथ' बयबो सिनायखायो दिनै जोंनि आसामनि पपुलार इउटुबार बिकास चेत्री दिनै बिथाङा नै गावनि गोसथोनायजों फाइनाल एकदम जुलि जाबाय आरोना हाबा जाबाय स' बिथांमोननि गोसथोलायनाया बहुद गोबावमोननो आरोना 8 बोसोर ना 9 बोसोरमोननो बावलायलांबायसो आंबो स' लोगोफोर जेखिनो हक दिनै बिथांमोनखौ आंनिफ्रायबो मेनि कंग्रेचुलेसन्स आरोना बिथांमोननि जिबना दिनै बिदिनो मोजाङैनो सोलिलांबाय थाथोंसै आरो थ' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआनो जाबाय बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना दिनै बेनो जाबाय नायदो नै दिनै बेखौथ' बयबो मिथिखायो दिनै डलि चायवाला ना डलि भाई दिनै बे डलि भाइया मामुलि थाखा खामायो सानना नाय लोगोफोर हामायनु साहा फाननानै दिनै बिथाङा लाख थाखा खामायनानै नै गारि बायबाय KTM बायबाय बायदि आइफन सालायो लोगोफोर स' जोंबो खामानिफोरखौ गारलाजोबनानै साइसो फानहैनांसिगोन नामा लोगोफोर मामुलि पपुलार जाबाय बे चायवालाया दिनै दाखालिसो रिसेन्टलि बिल गेट्सआ फैदों सोरबा फिल्मनि हिर'इनफोरानो दिनै बिथांनाव एकदम सेलिब्रिटिफोरानो दिनै बिथांनि चाय किताप्रियाव साहा लोंनो फैदों दिनै बिथांनि साहानि टेस्ट लानो फैदों आरोना लोगोफोर मामुलि फेमास मानसि जाबाय बियो माने सासे एकदम माने एक्टर एक्ट्रिसफोरानो हाला आरो बेजों मिथिबायना लोगोफोर एकदम माने बरिया लाइफ स्टाइल आरो एकदम मा बुंनो लोगोफोर स' लोगोफोर आंबो गाबोन समफोरनिफ्राय साहानि दखान खुलिहैनोसै आरोना लोगोफोर आंबो एसे पपुलार जानोसै एसे फेमास जानोसै साहा दखान खुलिनोसै दै लोगोफोर नोंथांमोनहाबो लोंनो फैनांगोन आंनि दखानाव स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआ जाबाय मैया हरनि खोथा आरोना जोंनिया फेसबुकआथ' लग आउट जादों अट'मेटिकनो आरोना लोगोफोर आं सानदों दिनै आंनाल' लग आउट जादों नामा हारै मा जाखो बिदि नंलायदों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय जि लगइन खालामबाय आं लगइन जाला पासवर्ड होबाय पासवर्डआबो रं देखायबाय थायो ओमफ्राय मा खालामो पासवर्डखौ रिसेट खालामबाबो जाया मा जाखो आंनि फनासो हेक जाबाय नामा अरा बिदि नंलायदों आरोना लोगोफोर बिदि ओमफ्राय लोगोफोरनाव सोंहरबाय लोगोफोरा आरो बुंबाय आरोना थिगानो जोंनाबो जादों बेबायदि होननानै ओमफ्राय लास्टावसो आङो मा नुखो ओइ फेसबुकनि अनारा दिनै टुइट खालामनायखौ नुबाय आरोना दिनै मेनटेनेन्स खालामगासिनो आं टेनसन खालामनाङा बयबो होननानै बिदि आरो स' लोगोफोर नोंथांमोना लग आउट जानाय समाव माबायदि मोनदोंमोन मा खालामदोंमोन अनना कमेन्टआव खिथाहरदो आरोना नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ नुदोंना दिनै नोंथांमोननिसिम मोनसे आंनो अल वार लाना फैदों आरोना अल वार माने जोंनि आसामनि बिथोराव जानाय आरो लोगोफोर दिनै अल वारा माजों जायो होनब्ला दिनै मोनसे देशजोंसो बिदि जायो आरोना जुद्धआ नाथाय जोंनि आसामाव दिनै अल वारा माने आलादा टाइप आरोना लोगोफोर एकदम इउनिक नायदो नै बेखौ नुबाय लोगोफोर दिनै बे जाबाय गामि दरसेजों गामि दरसे माने अल वार जानाय आरोना लोगोफोर बिराद इन्टारेस्टिंखा आरो मामुलिनो दोनो एकदम गन गोलाव लानानै बिसां खुबैलायनाय बुलायलायनाय दिनै बेबो लकेल अल वार आरोना लोगोफोर एकदम मा बुंनो स' लोगोफोर आरो लास्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ नायग्रोदो नायनायनि उनाव रायलायनोसै
स' लोगोफोर नुबायना नोङो दिनै आब' सनियाया मा खालामदों दिनै गावनि हौवाखौ दिनै गासै बेफोराव लिपस्टिक फोननानै बेफोराव फोथा सोथा फोननानै हिजिरा टाइप खालामनानै बाइकआव थिखोना बेरायहैदों आरोना लोगोफोर बिथांमोना जानो हागौ रिएक्सन नायदों आरो मानसिफोरनि होमबाबो आब' सनिया एकदम माने हिजिरा टाइप नुथारदों आरोना गुमैखौ बेबायदि खालामनायखौ एकदम मिनिथावथाव नुदों आरो आं मैया फार्स्ट नुनानै नोगोद मिनिबाय आं गोसो सिङावनो एकदम डेन्जार नुखादों आरो इउनिक आरोना लोगोफोर स' गाइस दिनै भिडिअ'आ एसांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअ'खौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर दिनै भिडिअ जास्ट ओरैनो आरोना बिदिनो भिडिअखौनो बानायनो गोसो जाला मानो होनब्ला दिनै नोंथांमोना नायानो दिनै नोंथांमोना सापर्टखौनो खालामा दिनै जों भिडिअ खालामनानै मा खालामनो ना लोगोफोर दिनै जोंनाबो भिडिअ खालामनायाव बिराद खस्थ' नांगौ एडिट खालामनांगौ मा नांगौ बेबायदि आरोना लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना नायाबा जोंबो भिडिअखौ बानायनो गोसो जाया आरो स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोंगोन बाय बाय